बेसेबां लासिं सिं ना। बोदो बोदो। एकदम काटिक बांगाल आरो ना इयो। बेसेबां लासिं सिं ना, बे बुलाय बे बुलाय बुदों, बुजादों। मानि थाखाय बुजादों बेखौ आं मिथिया, हिनजावनि गोरोन्थि ना हौवानि गोरोन्थि बेखौ आं मिथिथ'वाखै। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायबानो जाबाय, आं खिथालांगासिनो। भिडिअखौ बानायबाबो दाय आरो बानायाबाबो दाय। भिडिअखौ बानायनानै ससियेल मिडियायाव शेयार खालामनानै होबाबो दाय, ओमफ्राय बानायाबाबो जाया आरोना। बानायनांगौ, बानायबाथाय भिडिअखौ नुबासो मानसिफ्राबो बुजिगोन नालाय। आरो बानायबाबो शेयार खालामनानै होबाबो बिथांमोना लासिं सिं जाफैयो, बिनि थाखाय दाय। थेवबाबो जिये नहक, बानायनायखौ आंबो मोजां मोनदों। मानसिफ्रा मिथिथों, जोंनि बे बर' खायफा खायफा हाबा जानाय हिनजावफोरा, हिनजावनि गोरोन्थि ना हौवानि गोरोन्थि बेखौ आं मिथिथ'वाखै दे, खिन्थु खायफा खायफा बर' हिनजावफोरनि, जोंनिया बर' हिनजावफोरनि बांसिन दाय थायो, बिथांमोनखौनो बांसिन खोनायो। हौवा थाखानानैबो, गथ' थाखानानैबो गारनानै ओइ बेलेग सासेजों खारबाय, हाबा जाखानाय हौवाखौनो लानानै थांबाय, बिदि बिराद नुयो ससियेल मिडियाआव। बेनि थाखायनो हिनजावफोरनि बांसिन दाय दं, बेखौ आं मिथियो आरोना। जेबो दुखु दामोन इयावबो दा आरो बेसेबां बुजायबाय थाबावनो आरोना, गासिबो दुखु दामोन। थ' गुबुन हारिफोरा बे भिडिअखौ नुबा बेसेबां लासिं सिं ना, हारसाफोरा आरो बांगालफोरा जोंजों बेसेबां दुश्मनि ना, बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो। थ' बिथांमोना बे भिडिअखौ बेफोरबायदि खालामनायखौ नुबा बेसे लासिं सिं, नै बर' हिनजावा सोरबा हौवाजों खारबाय, नै बर' हौवाया सोरबा हिनजाव लानानै खारबाय, बिदि खालामनानै बिथांमोना बुजाबाय, बिदि होननानै बिराद लासिं सिं आरोना। आं बिदि भिडिअ नुबाथाय लाजिमारो दै, गावखौनो बिराद बोरैबा मोनमारो। खिन्थु आङो भिडिअफोरखौ जानला मानला होखाया आंनि पेजाव, आं सानै हयैसो होदों। बिनि भिडिअखौ आंबो होनो गोसो जाबाय, नोंथांमोनाबो नुथों, बुजिथों। एबा सोरबा सोरबा आरोबाव बिदि सोरबा हौवाखौ लानानै खारदों, खारनो गोसो जादोंबा बिथांमोनाबो दबथायनानै थाथों, बिदि होननानै आङो बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदों दै। नोंथांमोना दुखु दामोन, बिथांमोननि भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय नोंथांमोना, ओमफ्राय बुजिबानो जाबाय। हिनजावफोरा खारबो खारैसिनो। गाबोन नै हिनजावफोरा खारबो खारैसिनो। बोरै मोनदों? ओइ। रायजो होमबा सब एगारजोबनांगौ, मा एगारा? हिनजाव बुथिनानै गासिबो गासिबो जानाय बायदि। लानानै दा बेखायनो बेखायनो जोङो जोबथियाव रायजो राजाखौ जों दे बोदो बोदो। फाथैलाय बिसिनाय, फाथैलाय बिसिनाय, फाथैलाय बिसिनाय। नोंथांमोना भिडिअआव फाथैलाय बिसिनायखौ नुनो मोनबाय। बेसेबां लासिं सिं ना लाजिथावना बाथ्रा। आङो बेयावनो मोनसे खोथा होनबावनि आरोना, जुदि माबा मोनसे बिथांमोना गोरोन्थि मावदों, हौवायानो जा हिनजावानो जा, गामियाव माबा मोनसे गोरोन्थि मावदों, सोरजोंबा माबा जादों बिदि आरोना, बिनि थाखायनोथ' बिथांमोना फाथैलाय बिसिबाय नालाय। थ' बेयावनो आं मोनसे खोथा होननि, बिदि गरमा गरमि फाथैलाय बिसि होस्लायस्लाय बिथांमोनखौ एसे टाइम होनाया मोजां दै। मानो होनबा जोङो रागानि समाव ना जोङो गावखौनो गाव हमथानो हाया, रागानि समाव जों सब खामानिखौनो मावनो हायो, मावनो गैयै खामानिखौबो जों मावनानै देखायनो हायो बिदि आरोना, रागानि समाव सेस खालामजोबनो हायो। बिनि थाखायनो रागाखौ एसे थान्दा जाहोयोबा, जुदि रागा बायदिसिनाफोरा गावनि गोरोन्थि मावनायफोरा सेस बुजिनानै गाव मोनोबा एसे जुदि मोजां जाफिननोबो हागौ। बिनि थाखायनो बिथांमोनखौ टाइम होनाया मोजां दै आंनि साननायाव। नोंथांमोना गाज्रि दामो, जिखुनु खामानियानो मावाथों मानो सानै हयै मावनाया मोजां आरोना। दा बिथांमोनखौथ' फाथैलाय बिसि होबाय रायलायनानै बुला बुलि खालामनानै, थ' बिथांमोना जुदि उनावहाय गोरोन्थि मावखांनानै उनावहाय जुदि फस्थायफिनो, आं बिदि गोरोन्थिखौ मानो मावफ्लांखो इदि होननानै फस्थायफिननानै जुदि गोसोफ्रा एसे मोजां जाफिननानै बेजोंनो मिलायफिननानै संसार जालायफिननोबो हागौ। बिनि थाखायनो एसे बिथांमोनखौ साननो थाखाय टाइम होलायनाया मोजां। मानो होनबा बिथांमोनाबो गोरलै गोरलाम गथ'फोर थानो हागौ ना, बे गोरलै गोरलाम गथ'फोरा गुबुन सासे बिमा आरो गुबुन सासे बिफा बेफोरबायदिनि अन्नाय एबा गावनि असे बिमानि अन्नाय बिदि जाया दै। गावनि असे बिमा बिफानि अन्नाया बेलेग आलादा जाखायो, ओमफ्राय गुबुना जेनेबा बिमा जानानै फैबाय बिफा जानानै फैबाय सा साज्रांल' अनो। आं नुखाबाय बिदि बिमा गदाय बिफा गदायफोरखौ मेरला। बिनि थाखायनो बै गथ'फोरनि भबिसतखौ साननानै एसे टाइम होलायनानै बुजिनो होनाया मोजां आरोना आंनि हिसाबाव। थ' बेखौनो आं बुंबाय। आं बेयावनो आरोबाव सासे बांगाल ना बर' होनांगौ जाखोथाय आं मिथिया, खिन्थु बर' रायलायो दे बे मानसिया। आं बिनि फटक देखायना होनि आरोना, नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। मा मा जुग ओंखारदों, इस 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 जोंनि बर'फ्रा उनाव मा जालांगोन, जेनेबा जों हाबा जाबा जोंनि फिसा फिसौफ्रा मा मा जाबावगोन बिसिनि समाव जेबो बुजिना मोनला आरोना। नैबे फटकखौ नायना लानायनो नुबाय ना, एकदम काटिक बांगाल आरोना इयो, एकदम काटिक बांगाल आरोना इयो। बर'सो रायलायो जायो खिन्थु, ओमफ्राय टाइटेलाबो बसुमतारीसो ना, धोरोम बसुमतारी ना नार्जारी इदि आरोना, बर'सो इयो, बर'सो रायलायो। ओमफ्राय बे बांगालफोरनि टपिकखौ मानो हमोथाय इयो, आं बुजिनानै मोना इखौ। ओमफ्राय रायलायनायफोराबो डेन्जार डेन्जार रायलायो बिथाङा। सिगां नुदों आं बेखौ फाथैलाय बिसिनाय, बेखौबो सासे हिनजावजों बिदि, ओमफ्राय दाबो आरोबाव दावराव जागासिनो बिनिनो। ओमफ्राय बिनि फट'फोरखौ नुबाथाय आं मिनिनो ओंखारो। नोंथांमोना सानना नायलाय, मानो गाननो गोनां ना, मा दरखार दं बे टपिकखौ गाननो थाखाय? एकदमबारे बांगालानो बांगाल ना इखौ। ओइ सोरबाफोर जुदि बिनि गामिनिफ्राय नायदोंबा बियो सिनायोबा बिनि टाइटेलखौ सोलायना हो, बेखौ बांगालफोरजों थिनहर, गामियाव लाखिबाय थानाङा बिदि मानसिफोरखौ, नङाबा सेस बांगाल खानदान खालामजोबना होगोन इयो। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन। नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय। आरो इउटुब चेनेलाव नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। सोरबा सोरबा सोंहरो आंखौ, आब' नोंनि फेसबुकनि नामा मा नाम, आरो सोरबा सोरबा सोंहरो इउटुबनि नामा मा नाम। आथ' आङो लास्टाव इयाव स्क्रिनाव होनानै होखायो, नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। फेसबुकनिबो नाम आरो इउटुब चेनेलनिबो नाम होनानै होखायो। थ' अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो फल' खालाम, सापर्ट खालाम आंखौ दै। थ' भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so माच बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय। थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन लोगोफोर, बाय बाय।